दायो होलांसै प्राउड टु बि बड' बेबायदि डान्स वर्ल्डआवनो गैया निखि एसे पसन्द जादों आङो नैबे जाबाय बर'लायबाय दिन बे गोदान भिडिअ तलफोरनि दिनै आङो आल्ट्रा वाइड लादों आल्ट्रा वाइड भिडिअखौ आरो ना बोरै नुदों वाइडआव गाहाम मोनो ना एसे खाथियाव गाहाम मोनो एसे कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना थ' दायो आं थांगासिनो टंलायाव मोनसे खामानियाव माने मोननै मोनथाम खामानि लाना आरो ना थ' फार्स्ट खामानिखौ दायो बुंगासिनो आङो जे जे न' बानायगासिनो ना जाय आंनि भिडिअ नांगासिनो मिथिखागौ नङा होमबा टुक्रासे न'आ जायाखैमोन थ' बेनि लोगोफोर नैबे न'नि खिरखिखौ दायो आं लायनो थांगासिनो माने बुकिं आरो ना जेखि जाया 1 2 नैथि मोननै 3 4 5 6 7 8 9 गासिनो 9टा खिरखि आरो दरजा मोननै 1 आरो 2 जेखि जाया बेसेबांनि खरस दङ दायो बेयाव थ' बिनिनो बिखौनो दायो जेखि जाया दाम साम सोंनो दाम मिलायबा दिनैनो लाबोगोन आरो ना बेबायदि माने न'नि खामानि थ' फार्स्टलि बे खामानि दङ आरो गोबां आइनिबो खामानि दङ बहुद खामानि दङ थ' गासैबो लोगोफोर देखागासिनो दे थ' लेट्स स्टार्ट अफ भिडिअ ओमफ्राय लोगोफोरा बुंगासिनो ना साननैसो उनाव मोनसे सारप्राइज फैगासिनो होननानै थ' सारप्राइजआ र' मिथिगौ र' साननैसो उनाव आङो जेखि जाया सप्तानैसो उनाव खोन्थानोसै आरो ना मा सारप्राइज फैयो पाप्पा सानदुंआ बिराद डेन्जार गोसा बापरे थ' लोगोफोर कन्टिनिउ थ' लोगोफोर दासान्दि आंनि भिडिअ थाबाय थाबानो जाबाय नै एकमा दैमायाव बहुत बरिया फैगासिनो भिडिअ एकमा दैमानि 3 मानि गेजेराव बिराद टप भिडिअ फैगासिनो आरो ना जेखि जाया इउटुबाव एबा फेसबुकाव जेखि जाया नायगासिनो नोंथांमोना थाबाय थाबानो जाबाय फेसबुकाव आरो लोगोफोर फेसबुकाव जाय गोदान दा माने जेखि जाया फेसबुकाव बारा भिडिअ होनाय जाखायामोन सिगाङाव थ' दासो माने होनाय जाखादो थ' लोगोफोर जाय गोदान प्लिज फल' खालामना लाबानो जाबाय मोजां भिडिअ फेसबुकावबो फैगासिनो आरो इउटुबाव जि फैयो आं फेसबुकावबो बिखौ होगोन दानिया दै सिगाङाव होआखैमोन खिन्थु सिगाङावनो होनायबालाय फेसबुकावबो गोबां आंहा फल'वार्स जागौमोन खोमा सिगाङावनिफ्राय नांनायबा आरो सिगाङाव आरो पात्ता लानाय जायासै फेसबुकखौनो थ' लेट्स स्टार्ट अ भिडिअ थ' लोगोफोर नै दा सहैबाय टंला थ' नैयाव फार्स्टनो दायो ओंखाम जानोसै जारिलानाव नैबे जाबाय लाइजौ नै नैयाव नोंथांमोनाबो टंलाफोराव फैदोबा मालाबा नैयाव जाफैनो हागोन जास्ट ट्रेन माबानि स्टेसननि खाथियावनो दङ नि ट्रेन स्टेसननि साहा जायो एसे पानेरि लाइन नैबे जाबाय पानेरि लामा नैजा साहा थ' नै बिल्डिंनि अपोजिटआव दङ आरो नै खाथियाव दङ वाइन शप लाइजौ हटेल एन्ड रेस्टुरेन्ट थ' नै लाइजौ थ' नै बिमा आं आरो मालिकआ बेनो आदैया मोदोमजोब्बायलै मोदोमजोब्बाय सोरो কি বনাইছে বা বলে দে আলু ভাজা আলু ভাজি আচ্ছা আলু ফ্রাই আর নে ইয়া আরে বড় বড় আছে না না সুন্দর আছে বাকি ওমা ভাজা দিবা আচ্ছা ওমা ভাজা লোকে লোকে বাকি ভাজা দিবে কি বাবা মাছ মাছ খা ও মাছ মাছ খাই গদরা না নি গদরা নি লাইজোতে লোকে খাইবা বিশা মজা লাগে পার পিস হরি যাইদা মাতে জানি গাছিনি নি ওই নিয়েস लाइजौ हटेल एन्ड रेस्टुरेन्टनि मेनु थ' बेयाव जेखि जाया साबो मोनगोन भेज रल इग रल चिकेन रल पनिर गासै ओमफ्राय नै नैबे जाबाय राइस थालि भेज थालिया जाबाय 80 ओमफ्राय नै लकेल थालिया जाबाय 220 मटन थालिया 220 मगा 160 मग थालि फैबाय नै खानाया वा बेलासिनो नामा खायलें दे लायाखै दे खायलें जालायदो होग्राया नै ya gini nih lebih gini iya nih itu gila deh ada yang pernah ini nih nagetang baten ini fibel naya nih gitu Gloria Taiga apa nih men poin ini men bustu nih boro nih men bustu super tali helai mai lugina dah lugina थांनाय भिडिअआवबो माइ लुगि होबाय नैबावबो माइ लुगि होनसै आरो लोगोफोर नै सहैबाय दायो थार्ड खामानिनिसिम थार्ड खामानि थ' बेनो जाबाय नै माबा नायनाय खिरखि नायनाय दै आं बुंदोंमोनसै खिरखि नायगिरनानै थ' नै जेखि जाया मोनसे लांसै मोजां दाम मोनदोंबा थ' नै दरजाबो दङ बेयावनो दरजाया जेखि जाया लारायसै दै थ' लोगोफोर नै खिरखिफोरा जास्ट सिम्पोल ओमफ्राय नैखौ एसे पसन्द जादों आङो नैबे जाबाय नैबे जास्ट माबासो दै नैबे काट नङा दै नैबे प्लाइसो माबा आरो ना लिमिनेसन माने बेयाव दै हाबा दै साराबाबो जि साराबाबो जेबो जाया आरो रोजा बुस्थुआ माने 1.5 इन्चि निसियासो रोजा आरो ना निसियासो रोजा मोजां दामाबो मोजां नायनोसै र' आरो नायबाय थादो बेफोर मोजां दोलाय नै
खिरखियाथ' बेखौ नङा लागोन आं हाफ ग्लासनिफोरखौ हाफ ग्लासखौ तलफोर दाय सफैबाय हम माने लानाय जायासै आरो ना माने एसे गिसिमोन कादा एसे गिसिमोन बेखौ लानाय जायासै आरो नायबाय दरजाफोरखौबो नाम्बार लाना फैबाय मोजां दरजाफोरालाय आरो दामफोराबो एसे खमावनो नायनोसै लायनोसै आरो ना न'आव बोरैया रायलायनानै जोबथियाव मोनसे खिथिदों आङो जोंनि जे बागुरुम्बा वेभ ना 10,000 मानसि मोसागोन जे 17 जानुवारि खालि बिनि मोनसे प्रेक्टिस आं देखायनो दै एसे क्लिप आरो ना ओरैबायदि बरिया मोनसे दोहौ लेयार जादों ना लेयार आरो बापरे प्राउड टु बि बड' होनांसिगोन आरो ना बिमा नायफैया दै नै मा नायफैया दे ब्लगखौ नायबा बुंनो हायामोनलै बेखौनो एसे देखायगासिनो दे बिराद मोजां नांदों आरो ना मानसिफोरा एगारखाबाय एगारनायलाय बेनिखाय आंबो एगारसै आरो ना माने ओरैबायदि मोनसे वेभ बागुरुम्बा वेभ प्राउड टु बि बड' बेबायदि डान्स वर्ल्डआवनो गैया वर्ल्डआवनो रावबो गैखाया दिथा होनना बुंनो हायो आं वर्ल्डआवनो बेबायदि डान्स गैखायानो आरो बे वर्ल्ड रेकर्ड जायाबाबो बे वर्ल्ड रेकर्डखा जोंनि थाखाय वर्ल्ड रेकर्ड आरो वर्ल्डआनो बेखौ नायखागोन जोंनि बे आसामनि जेनेबा बयनिसे बुरजा मानसिया नङाबाबो आरो ना मानोना बे गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टआ मुहा बर'फोर चान्स होनो नङा होमबा चान्स होखाया गावसोरनि राजा सोलिबाय थादों नङा होमबा हिमन्तनिनो जे एसामिसफोरनिनो आरो बेबायदियाव आरो बर' कमिउनिटिखौ बे 10 लाख पपुलेसनखौ बेसेबां आरो बिसोरो बेसेबां आवगायहोनो बे माने बिनिखायनो बिसोरो गावसोरनिख्रुइ बारा खालामखायासै आरो ना बिनि मेना जों बेखौ मोननोबा जेखि जाया जों बड'लेण्ड लाग्रोनांगोन गिबियावनो बिनिफ्राय जोङो खालामनांगोन होनबाबो पपुलेसना एसे खमबाबो 10,000 मानसिबाबो वर्ल्ड रेकर्ड जोंनि थाखाय आरो बुहुमा बेखौ नायखागोननो दिस इज ना बागुरुम्बा वेभ दसे देखायगासिनो आं गिदिं मानो थाखो हारसिं क्लासनि राव प्रेक्टिस स्टार्ट Tolong bikin langsung ini video atau next video lagi masih mana berma deh berma bimel lain sih tolong bikin video next video lagi masih bye bye